हे गाइस, फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिनबाय आरो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। आयदाया जाबाय बुहुमखौरां एबा जिअग्राफि आयदानि माखासे गोरलै गियान लानानै फैदों। बे आयदायाबो गासिबो कम्पिटिटिभ एग्जाम्सफोरनि थाखाय जोबोद गोनांथार मोनसे आयदा। बे आयदानि सायावबो जों सोंथि फैथारबाय थानाय नुनो मोनो। नोंथांमोनखौ फैबाय थानाय गासिबो एग्जाम्सफोरनि थाखाय एसेब्लाबो मदद खालामगोन होनना आं सानो। आं बिदिनो गासिबो एग्जाम्सफोरनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोननि बिदिनो अननाय आरो अनसायनाय मोनबाय थायोब्ला बिदिनो सिगां फारसेबो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनायानो आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगाखां होयो। फैदो दाना गोलाव खालामालासिनो भिडिअखौ जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन, बुहुमनि गासै बुब्लिनि बेसेबां जौफान हायेन? नाम्बार 1 कुइसना मा होनना बुंदों? बुहुमनि गासै बुब्लिनि बेसेबां जौफाना हायेन? अब्ला जोंहा बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन घ 44 जौफान। बुहुमनि गासै बुब्लिनि 44 जौफाना मा? हायेन। आं अपसनफोरखौ फरायलांबाय थाला। अपसनफोरखौ फरायलांबाय थायोब्ला भिडिअआ एसे गोलाव जायो आरो कमेन्ट्सआव बुङो खालि राइट एन्सारफोरखौल' बुं होननानै। बेनिखायनो आङो एसेबां फोरमायबाय थाला। आं खालि राइट एन्सारखौल' बुंलांबाय थालांसै। नाम्बार 2 कुइसन, माबे मोनसेया जसिनाय हायेन? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ग नर्मदा। नर्मदा हायेना मोनसे मा? जसिनाय हायेन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन एबा नाम्बार 3 कुइसन, सानखौराङाव जोरथायै नुजाथिनाय सोरां एबा जोंलारिफोरा जाबाय जोंहा मा? जोरथायै एबा नुजाथिनाय एबा नुजाबाय थानाय जोंलारिफोरा जाबाय मा? हाथरखि। बेनि राइट एन्सार जागोन हाथरखि, अप्शन ख। सानखौराङाव जोरथायै नुजाथिनाय सोरां एबा जोंलारिफोरा जाबाय हाथरखि। नाम्बार 4 कुइसन, बाज्रुम देरनाय बोसोरनि गासै साना बेसेबां? जोंहा मा नांदो? बाज्रुम देरनाय माने जोङो लिफ इयार होननानैबो बुङो, नङा होमब्ला? अब्ला जोंहा मा? बाज्रुम देरनाय बोसोरनि गासै साना बेसेबां? 366, अप्शन घ। नेक्स्ट कुइसन, बुहुमनि सा बाहागोनिफ्राय लांदां जायगा किल'मिटार जानसिम बारमण्डल गोसारनानै दङ। अब्ला जोंहा मा होननानै बुंदों? नाम्बार 5 कुइसनाव बुहुमनि सा बाहागोनिफ्राय एबा हा बाहागोनिफ्राय बेसेबां जानसिम एबा गोजौसिम बारमण्डला गोसारनानै दङ होनना बुङोब्ला जों बयबो मिथियो, नङा होमबा? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन घ 1600 किल'मिटार एबा 1600 किल'मिटारसिम जोंहा मा? बारमण्डला गोसारनानै दङ। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 6 कुइसन, माबे रायजोआव देरसिन बद्वीप सुन्दरबना दङ? बेखौथ' जों बयबो मिथियो, नङा होमब्ला? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ग सोनाब बंग। सोनाब बंग रायजोआव देरसिन बद्वीप सुन्दरबना दङ। नाम्बार 7 कुइसन, माबे मोनसेया इसिंथारि गोहोनि बिदिन्थि? अब्ला बार, बांग्रि, सरि बेयाव टाइपिं मिस्टेक जादों, ख'आ डाबल जादों, दै बोहैनाय, बरफ दैमा। अब्ला जोंहा इसिंथारि होनोब्ला जोङो अपसनखौ फरायनानैनो मोनथिखाबाय, नङा होमबा? जोंहा मा? बांग्रि, अप्शन ख बेनि राइट एन्सारा। नाम्बार 8 कुइसन, लांदां जायगा भारतखौ श्रीलंकानिफ्राय आलादा खालामदों। अब्ला जोंहा गाहायाव माखासे अपसनफोर होनाय दङ। बेनि गेजेराव मा? बबे भारत आरो श्रीलंकाखौ आलादा खालामदों? बेनि राइट एन्सारा जागोन पक दै सुजाब एबा जों मा होनना बुङो? पक स्ट्रेट होननानैबो मिथियो, नङा होमबा? अप्शन क पक दै सुजाबा मा? भारत आरो भारतखौ श्रीलंकानिफ्राय मा? आलादा खालामदों। नाम्बार 9 कुइसन, बुहुमनि मादाव गोबांसिन अखा हानाय जायगाया? बेखौथ' जों मिथिखायो, नङा होमबा? बेनि राइट एन्सारा मा जागोन? अप्शन घ मौसिनराम। जोंहा मा? बुहुमनि मादाव मौसिनरामानो बांसिन एबा गोबांसिन अखा हायो, नङा होमबा? फैदो दाना नेक्स्ट कुइसन, इउरेनासनि ग्रहसाफोरनि अनजिमाया जाबाय? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ग मोन 15।
इउरेनासनि ग्रहसाफोरनि अनजिमाया जाबाय बेसेबां मोन 15 नोंथांमोना जुदि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 एग्जामनि थाखाय बर'नि बिजाब बायनानै मोनाखैब्ला आं बड' इबुक बानायदों बेयाव गासै 300 MCQs दङ पे खालामना डाउनलड खालामना लानो हागोन पे खालामखांनायनि उनाव जुदि माबाफोर प्रब्लेम जायोबा कल खालामबानो जाबाय आं डिसक्रिप्शनाव नाम्बारखौ होनानै दोनदों दाना नेक्स्ट कुइसन मान सावगारियाव जौयेन दिन्थिनो थाखाय बाहायनाय गाबा जाबाय जोंहा मान सावगारि एबा मेपआव गोबां रोखोमनि जौयेन गोजौ गाहाय हायेन दैमा दैसा दिन्थिनो थाखाय जोङो माखासे गाब बाहायनाय जादों थिग बिदिनो जौयेन दिन्थिनो थाखाय जोङो मा गाबखौ बाहायनाय जादों अपसन क गोमो अब्ला बेनि राइट आन्सारा जागोन क अपसन क गोमो नम्बर 12 कुइसन तिब्बत जौयेना हिमालय आरो मा हाजोनि मादाव मा होनना बुंदों तिब्बत जौयेना हिमालय आरो मा हाजोनि मादाव दङ अब्ला बेनि राइट आन्सारा जागोन अपसन क कुएनलुन तिब्बत जौयेना हिमालय आरो कुएनलुन हाजोनि मादाव दङ दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 13 कुइसन माबे मोनसेया इसिंथारि बोहैथि दैमा नङा अब्ला जोंहा बेयाव मोनब्रै अपसननि गेजेराव बबेबा मोनसेया नङा आरो बाखि मोनथामा नंगौ अब्ला जोंहा बेखौ सायख'नांगौ नङा होमब्ला अब्ला जोंहा बेनि राइट आन्सारा जागोन अपसन घ सालविनआ मोनसे इसिंथारि बोहैथि दैमा नङा आरो माखासे मोनथामा नंगौ दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 14 कुइसन माबे मोनसे दैमाया प्रशान्त लैथोमासिम बोहैलाङाखै अब्ला जोंहा बेयाव माब्लाबा सोंनो हागौ बबे मोनसे दैमाया प्रशान्त लैथोमासिम बोहैलांदों होननानै माखासेया बोहैलाङाखै थानो हागौ अब्ला जोंहा बेबायदि गोसोआव लाखानांगौ बेनि राइट आन्सारा जागोन लेनाया दैमाया प्रशान्त लैथोमासिम बोहैलाङाखै अब्ला आद्रा थानाय मोनथामा बोहैलांदों बेखौबो गोसोआव लाखिबानो जाबाय बेनि राइट आन्सारा जागोन ग लेना दाना नेक्स्ट कुइसन भारताव बबे रायजोआव सनानि खनिया दङ अब्ला बेनि राइट आन्सारा जागोन अपसन ख कर्नाटकआव कर्नाटकआव सनानि खनिया दङ थिग बेबायदिनो आरो जिखिनि गोबां भिडिअ नायनो थाखाय आंनि चेनेलनि डिसक्रिप्शनाव थांना नायनो हागोन आं डिसक्रिप्शनाव लिंकफोरखौ होनानै दोनदों दाना नेक्स्ट कुइसन माबे मोनसे बिलोआ गोबाब दैनि बिलो नङा अब्ला जोंहा बिलोफोरखौ मिन्थि नङा होमबा संख्रि गोनां एबा गोबाब होननानै अब्ला बेयाव मा होननानै सोंदों इम्पर्टेन्ट कुइसना माबे मोनसे बिलोआ गोबाब दैनि बिलो नङा होननानै अब्ला बेनि राइट आन्सारा जागोन अपसन क उलार बिलोआ गोबाब नङा बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय दाना नेक्स्ट कुइसन हिराकान्द बान्दोआ बबे रायजोआव दङ बेनि राइट आन्सारा जागोन उरिष्या अपसन क हिराकान्द बान्दोआ उरिष्यायाव दङ दाना नेक्स्ट कुइसन भारतनि दारिमिन गोनां रायजोआ जाबाय बेवबो मोनब्रै अपसन होनाय दङ आं अपसनफोरखौ फरायलांबाय थाला गोलाव जायो बेनिखायनो आं राइट आन्सारखौ बुंलांनोसै बेनि राइट आन्सारा जागोन अपसन ग महाराष्ट्र भारतनि दारिमिन गोनां रायजोआ जाबाय महाराष्ट्र नम्बर 19 कुइसन अखाफोर बिखुङाव गिबिसिन बाहैनाय अख्रांमानि दिङामोन अब्ला जोंहा बेयाव मोनब्रै अपसन दङ बे मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट आन्सारा जागोन लुनिक 2 अपसन क अखाफोर बिखुङाव गिबिसिन बाहैनाय अख्रांमानि दिङामोन लुनिक 2 दाना नेक्स्ट कुइसन नम्बर 20 कुइसन अरनारि जिउनि आयेन बाहायनाय जायो जों माब्लानिफ्राय अरनारि जिउनि आयेन बाहायनाय जायो होनना बुङोब्ला अपसन कआ जागोन बेनि राइट आन्सारा 1972 मायथाइनिफ्राय अरनारि जिउनि आयेन बाहायनाय जायो
दिनैनि भिडिअआ एसेबाङानोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालामना हो नेक्स्टआव मा आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट्स खालामनानै बुंबानो जाबाय आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन एसेनोसै